যত হাস্তেও তংনাই তৈ তুইপ্রা হাস্তেনি ফাতার সামুং হুমুং তাঙ্গি তংনাই মায়া गोनां तिप्रासा यकजागन मुसुंनाय यकसाना मुसुंनाय मुखरमथानि कायसा कबबमुं बे कायसा साख्लायमुं फायनाय तालनि सेप्टेम्बर फायनाय सेप्टेम्बर तालनि 9 तारिख 10 तारिख फायनाय सेप्टेम्बर तालनि 9 तारिख 10 तारिख दिल्लीनि जंतर मंतर जों प्रटेस्ट खेनाय जोंनि हा दमानि न जों नुनाय दै जोंनि जे ग्रेटार त्रिपुरा लैंड दै बर' गसे माने त्रिपुरासा एकट 6 मासनि बिसिं इमप्लिमेन्ट खेनाय माने दै इलिगेल माइग्रेशन पुश बैक नतुयै जे खादुमानि पांडा अब जंतर मंतर 9 तारिख 10 तारिख 9-10 तारिख जों खालायनाय फायनाय तालनि आबनि बागै जारा हास्तेयाव तंनाय तै हास्तेनि फाताराव तंनाय हा गोनां सबानि ताखुते बिखुद नरक फायनानि गांके नरक 9-10 तारिख निसिनि जे अक खादुमानि पांडाव तैसिनि मेमोरेन्डाम याफारमुं पांडाव मानजागना गांके नरक 8 तारिखनो दिल्ली नरक जरा फायना मुसुंनाय रक फायनायनि मान सबै तंनाय रक दिल्ली नरक 8 तारिख सफाय फैखे दलायखे जानाय आं 8 तारिख नि बिसिङावनो आरो थांनि सगैनानै जायतबनाय दै जरा हास्तेनि माया गोनां ताखुते बुकसुंनो हायनाय कबागो दिल्लीबो जों दर नारनानै आरो एरेन्जमेन्ट खालामनानै टीम रहरखा दै जों जरा चिनि हिमै तंनाय बर्मा आं तुलुय तंगो दै बर्मा फिल्मनि बागैबो किसु मीडिया पार्सनल रबो फायनायनि खोनाबो बर्मा बंदर फारेखांके सुबालायदि त्रिपुरानि जे मीडिया पार्सन जरा कवरेज करनाय त्रिपुरासा मीडिया तंनाय बरबो बेलाय दुख बिरमानस तंगो कारण जों सुजुग सेबसाब मीडिया थों तांसानाय थों जतन जों सेबसाब मायासों न जत जागा नर जागा तला खिगलाय जागो आं बालाय बर्नाबो फारेखांके माया गोनां नखरनो कबबो बर्ना सुबानानै डायरेक्ट फन सुबाय मानो बानि बिसिं तैफन बर्न सुबाय मानो जाते बर गेलियो फायमाना तै चिनि मीडिया पार्सनल द कवरेज रैमाना तै दै जरा सुना ताबुक फायनाय सालो चिनि जो मुभमेन्ट स्ट्रंग खैना बाङै चुबा सुखैनाय रंनो हायनो हायते इसा कबबो चिनि 9362769181 on number on mobile number ro kok du to kerni mano o chobawo kerna bagai ba phai him paina ganke ba kok du number no kerni mano sungai baksa jodi dili sognas kan him paina ganke tei chuna suba hore handona ganke bo on number no nor suba hore mano call khainai suba hore mano ya ba suba nas kan icha call khai kereng ganke sanai inga ge sengnor ni nikoma sab subai tangaba sung sai mano ate kaisa kok के बनि सुबा सुखायमानो जदि साख्लायना मुसुंखांके आबो साख्लाय मानो कारण डेली संताबो जे जागाव सं तंगसा आबोनि अरेंजमेंट डेली साबो खलाय आबोनि स्पॉन्सरशिप आबो साब सुबा हरका आबो नरक जदि नर अनुमति मानखांके जरा अनुमति रनाय नरक साबो साबो तिनि सुबायने तिनि सं माथुका मासाखा आबोनो मुसुं साख्लायनि मुसुंगो जदि नरक जदि सीजना मुसुंगे आलादा गेजारा सीजना मुसुंगे रंगे अमायके आनो सावै मानो हामबाय चिनि जे फायनाय जे तालनि 9 तारिख 10 तारिख नि जे चबाव नरक जेसकेपनो मानजांना बागै एचंमै हिम पायना बागै जेसकेपनो नरक जारा खागना मुसुंगे तंगै रक सुंगै रक नरक न आसे बिसिनि फायना बागै ताबनि सिनि प्रिपेयार ना बागै नम साइटना बागै नम कलज हामबाय खुलुमखा तिप्रासा इग्लक थं बुबा ग्राइग्लक थं चिनि तिप्राहा दाक्तिनो सं फियक जाखा सं मुगमान सितन हामबाय